Halo guys, berlagak nonton bolu godan video. Asa kalau nonton bolu moजाङै dं आरोना. दिनै हौवायाव दखान होदों आरोना साहा दखान. Ini pokori सावसिन जे. Pokori. Yeलाय होलाय. थाव गुदुं जायाखैलै. थावानो नुवाखै माथो. दसे दोनबाव. Pokori. बैलाय गब सावदो. Popबो सावबाय आरोना नै. जाग्राफोरखौ बानायगासिनो आरोना. टपआवबा बुरजामोन आरोना नांबाय माखासे. दहाय आंनो बानायजोबदोंमोन बानायनायालाय थेवबो भिडिअ लानो मोनासै आरोना लोगोफोर मबाइला चार्ज गैयामोन। बे बानायबाय आं सावबाय आं रोंबाङाना। नै पकरियाबो जि बरिया जागोन सामब्राम दङ मैथ्रु फिथाइनि दङ। नाय होनाय नायजेनदों आरोना। जासिगोन दे ना। नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा कमेन्ट खालामदो ना। लाइक शेयार खालामनो हायोब्ला आरो गोदान बाथाय साबसक्राइब खालामना हो आरोना। सावगासिनो नै आनैया सा लोंनो नागिरदों नै। मैथ्रुखौलाय आनैयानो हानाय ना। पकरिनि मैथ्रुखौ आनैया मोजां माबाजों सैना होजोबबाय। पकरिखौबा थाइबायाव मोनजागोन। पकरिखौ थाइबायाव मोनजागोन ना। ओइ माबायदि सावो पकरिखौ जोंहा हिन्जावा नायलाय गासिबो। बरिया सावखायो आं। बरिया सावनो रोंखायो आं पकरिखौ। लागाव बेयाव मा दोङो साहा गाइखेरा बैयाव। ओइ पकरि सावनायखौनो नायसाबदो। दा पकरि सावगासिनो आरो दा उनावहाय बेवहाय नैबे आलु सप दाउदैबो मोनजाफागोन आरोना बेयाव लोगोसे दाउदै रुनायबो। आलु सप नै पकरि आरो बिथिं नारेंखलनि पप बे आरो साहा मोनलोंगोन ना। दिनै सानसेल' होनाय नालाय जाग्राफोरखौ बांद्राय बनायाखै आरोना ओरैनो मोननै मोनथामल' आइटेम। जायखौनिखि मानसिफोरा बांसिन जायो बेखौनो बानायबाय आरो उफाय गैया माथो खालामनो आरोना। दिनै सानसेनिल' दखानावलाय आरो बेसेबांसो मा बानायनो हानो आरोना मानसि बेसेबां जाखाया जोंथिं ओरैबो। जास्ट गामि आरो माखासे ओरैनो थांलाय फैलाय खालामनायफोर बेफोरबायदिनोसै आरोना जोंथिं मानसिफोरा। पकरि पकरि। मोनाखै? मोनथ'वाखै थाब मोनालै पकरिया मोनबा। ओंखायनो संबाय आं। टिं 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 रिं दाउस्रिफोरा बरिया गाबबाय थादोंलै केव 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 के। नै पकरिया मोनजेनबाय आरोना। संख्रिया थिगानो आंबो सानायनो मोनसे सानायनो आनैया मोनसे। पकरि गरमा गरम। गोथाव ना मेजेम। अमा मेजेम सावनाय ना। बरिया। सावबाय थाबावदोसो नै। अमा मेजेमजों सावदो पकरिखौ जानोबालाय गोथावसो। अमा मेजेमजों सावनाय जायो नामा ना गोथाव जायालै मोनामोसो अमा मेजेमा। बन गैला एसे नामायो नोंसिनि बनसो बन नांख' जागोन बन गासिबो दैमायाव नायहैनोसै बन मोनो ना मोना दै बुखारबोनाय नायहैनोसै एसे मोनबालाय लाना फैनोसै ना मा बुङो। दा बन नागिरहैनोसै आरोना बेसेबां मोनो मोना एसे नागिरनानै लाना फैनोसै नङाबा दा पकरि आलु सब सावनायाव बन गैयाब्ला मा साया गुसु जाना अर गैयाबाना ओंखायनो नागिरहैनोसै आरोना बन एसे दैमायाव हाजोनिफ्राय दै बुखारना लाबोनायफोरखौ मोनगोन खोमा। नै बेयाव सासे सिनबायानो थादों नाना लगाव
hori lagaw अनेयाबो बोराय दङ आरोना सासे मानसियानो गंखानायसो अब्लाबो बन लांफैबाय थायो मावना जानायनि थाखायनो देहाफ्रा थिग दंबावोसोदां न नै दैया बिथिं खावसे फैबाय आरो खावसेया ओरैजाय दं आरोना सानजा गालियाव दंबावो दैया खावनै जाबोबाय बेवहाय गेजेराव हाग्रा जाना थाबाय बे हाजोथिंनिफ्राय जोबोद गोख्रै फैयो आरोना नै सिनगासिनो नानाया लगाओ नाना मैं भी खोरी ठुंडी रे दिगी खोरी खोजबो छोटा छोटा खोरी लगा ठक ए बोरे बोरे बेबायदि आरोना मावना जानायफ्रा खस्थ' सोरबाबा बोराय समहालागै मावना जानाङो सोरबाबा आराम मोनजायो संसाराव दुखु सुखु ना गुबुन गुबुन रोखोमनि आरोना संसारा सोरबा आराम मोनजादों सोरबा मावना जानांदों बेबादिनोसै आरोना संसाराव मानसिनि जिबना स' नायलांबाय थादो लोगोफोरा नै बेफोरबायदि कन्ट्रि कान्ट्रिफोरखौ मोनलांबाबो जायो आरोना आंनो बनखौ जास्ट ओरैनो अरजों होनो खोन्था बेफोरखौनो खनना लांदोनि आरो माथो खालामनो न लोगोफोर लाबाय आरोना बनासै फिसा फिसा ओरैनो खनथुमनानै जास्ट अर सुनो जाबानो जाबाय आरोना दायो दसे माबा माबि सावनायावहा दसे जोंहोनो हाबानो जाबाय आरोना बांद्रायबो नङा दिनै दा मोनासिमहालागै जोंहोनो हाबानो जाबाय आरो ओइ गुन्दै गुनला लाना फैलायबाय लाना होनोसै दसे बेयाव दुकानाव न'खौ फैबाय जाबाय दायो सोलिसिगोन ना बिसोरनि आरामसे बुरिया सावगासिनो सावजोबखानोसै ना दा माबासिन लागावबाय आलुखौ बेयाव हरसिनो आरोना दायो नै ओमफ्राय थाव गुदुं जायाबा जायालै मोनसे हरलै बायनानै आबै नों फैसाजों पकरि जागोन आलु सबखौ बिदि सावो नै टाक्लु बससो जाहा डिजिटा टाक्लु बस बुवा मादि खालामनो हादों पार्टा जासिन दुगैदोंदां मोनथारबाय र' दसे ने होनना बुं आलु सबा टुटुरिदों टाक्लु बसदों माबा जानो होदों आलु सब आंहासो माबा हरनांगौमोनलै दा सप्तायावसो जासिगोन नै जाहा दुखानिया फोजोबनो हाबाय दिनै जाग्राफोरा जेबो गैला लांदां जाजोब्बाय लोगोफोरनि साहाबो गैला जाग्राबो गैला पुरा स्लिम स्लाम खतम नोंनि मबाइलजों भिडिअ लागासिनो आरो आंलाय नै मेंबाय औ दायो दखाना जोब्बाय न'आव फैबाय न'आव फैनानै ओंखाम जानायनि टाइम सेर दायोना ना ना मुला मैद्रु ना
थोगोन दे ना थोगोन दे ना मैद्रुजों नाजों जानोसै जानोसै जोंहा ना खर' जाग्रा जाबायानो नै बेजोंनो सानसे जायासैना दुखान होनानै जानोसै आंहाबो नोंनानो जासो होनलानोसै आं माथो माने आंहा इयाव मोदोम गैया मैया फिथा हरनायबालाय थांनो जागौमोन दा लोगोफोर उन्दुनाय सम जाबाय आरोना बेसेबां मोनखो नायदो दिनै दुखाननि फैसाया दुखान होनायनि फैसाया बेसेबां मोनबायनो नै मोनाबाय आरोना लोगोफोर मोनाबाय उन्दुनोसै थ' गुड नाइट भिडिअखौबो फोजोबनोसै दिनै बेसेयावनो नै सासे सानगासिनो दं फैसाखौसो स' चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामनो हादों आरोना लोगोफोर अननानै लोगोसे लाइक खालामना होदो शेयार खालामना होदो हायोब्ला आरो भिडिअखौ माबायदि मोन्दों मोजां मोन्दोंब्ला कमेन्ट खालामदो गाज्रि मोन्दोंबाबो कमेन्ट खालामना खोन्थादो ना लोगोफोर थ' दोनथ'नोसै आरोना भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन बाय